नै लोगोफोर दायो जों अमलेट घुगुनि जागासिनो दोङो। पलदा नायदोंमोन नावकाता दुर्गा फुजायाव गिदिर फिल्मखौ नायबाय आरो बेनि उनाव जोङो हटेलाव घुगुनि अमलेट जाबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन। बेनि मिउजिक बेकग्राउन्डखौ आङो अफ खालामना होबाय मानोना कपि क्लाइम फैगासिनो दङ, बेनिखायनो आं बेखौ अफ खालामनानै होबाय। साइथिं स्टेजआव मोसाबाय थादोंमोन। बेनि मोसानाय सङा नैबेयाव खोनाफैदों आरो खोनाफैनायनि जाहोनाव कपि क्लाइम फैबाय थानायखाय आं अफ खालामना होबाय। हटेलाव तामान मानसिमोन नै, ओमफ्राय हिन्जावसा गासैबो हिन्जावसा गोजा, मात्र जों साथामल' बेयाव हौवासाफोरा जादोंमोन। ओमफ्राय नै दखानिया सोंदोंमोन मा मा जाखो होननानै, जों घुगुनि होननानै बुंबाय। नै जोंहा बिष्णुआ दै लोंसिगोन आरो जोंबो लोंगोन, बिराद गांखादो। पलदा नायखांनायनि उनाव जोबोद हर थौबाय नालाय, बेखाय मानसिफ्रा एसे खमि होलांबाय। नै दासान्दि 11:30 जाखादो, जों दाबो थाङाखैमोन। नै जोंहा सोरांफाया भिडिअ लागासिनो दोङो। हनै बे नुहुरनाय स्टेजआव मोसाबाय थादों। अखा हादोंमोन नालाय बिराद दै जाखादो, दसेयावनो तामान अखा हादोना, बिराद दै जाखाबाय फुजासालियावनो नै। दैयानो जाजोब्बाय फुजायावनो। आयौ मोसानायफोरा जोब्बायदां। नैबे जोंनि सामाबारियावमोन, सामाबारियावबो फुजा जायो, बेयाव नायदोंमोन। বিশ্বকে আমার ধর্ম। আমার মাজত আমার ঐতিহ্য ভাগত আলুৰিয়াৰী উপস্থিত হৈছে। এই লোকক আমি বৰ্তমান ৰাইজৰ ওচৰত কেনেকৈ কৰি अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालामना हो प्लिज लोगोफोर।